Hello everyone. Who is not subscribe no this is and subscribe doting. Hello लोगोफोर गिबियावनो आंनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायफिननाय थाबाय थ' आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ गिबिनिफ्राय जोबजासिम नायलांगोन थ' थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै Oh God! हमनानै ला बयफ्रेन्ड गोनांफोरा मालाय बयफ्रेन्डजों बबेबा बबेबि खनाफोराव लिप किस खालामो माबा माबि खालामो नाथाय बे बयफ्रेन्ड गैजारोङिफोरा मा खालामो दा गावजों गाव लोगोजोंनो किस खालामलायदों आरो ना बिबो न'आवथ' चान्स मोनखाया बै ट्रेन साइटिंफोराव थांनानै एसे लोगोनो किस खालामनाय एसे एन्जय खालामबाय आरो ना भाखाफोराबोथ' लाजाखाया माने जारौमोना रिल्स खालामनो थांदोंमोन आरो ना रिल्स खालामनायावनो जाहाथे मोनाबाय बेखौ थरानो गैया मोना बुलायलांबाय थांदो थां आगैमोन थांदो थां Hey, मोजां मोननाया माखौ बुङो? What is this? Yo मोजां मोननाया बेखौनो बुङो जेब्ला सासे सेंग्रा आरो सासे सिख्ला सानैनि गोसोआ गोरोबलायो बेखौनो मोजां मोननाय होनना बुङो What is problem? What happened? What is this? Patapalis. I am going to house behind. जाबाय बागोंसि नोंनि बे फाटा इंलिसखौ खोनासंस्लायस्लाय जोंहा बे रियेल इंलिस रायलायनायखौ जों खोनासंगोन मिथिबाय Hello everyone. Yes I am speaking. test. Who is not subscribe no this is Who is name? Subscribe please. and subscribe doting. And coming soon, I am vlog and coming soon. Everyone after like, reach and like. After video coming. नोंथाङाबो माथो सुकुरालिनि सायाव थांबायलै आदा एल' सुकुरालियाबो नोंजों हाला माथो इंलिसाव दाना हिट बरिया हाय लोगोफोर हाय बैसागुनि गामसा मोनदोंना मोनाखै गैयालै सना बैसागुआव गामसा फालि हरग्रा रावबोआनो गैया जोंफोरा सोर हरगोन दा जोंनो सोर हरगोन सोरबा हरगौबा आं बेखौनो नेगासिनो ओमफ्राय नोंसोरलाय दख'ना मोनदोंना मोनाखै एबार बैसागुआव जेबोखौनो मोननाय नङा मोनगोन जेबो सिन्था खालामनाङा जेबो गाबनो गोनां गैया मोनथिबाय होखाया जोङो बिमा बिफायाबो होआनो आरे जाम्बिफोर आजिखालिनि बिमा बिफाया जेबो होआ मोनथिबाय मालाय बिजामादैफोरखौनो हरखागोन होननानै सानोना मालाय बेनिखायनो फिसालाफोरनो जेबो होआ बिमा बिफाया मोनथिबाय बैसागु देग्लाय ओंखारना खोमादों ना दे होमबा बिदिबा दे बाय थ' लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनियानोमोन जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय स' लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो बाय